गोजोन हामलायनाय बावहरबाय। आं एक्सुवेलि सुंद' सल'सो लाबोदोंमोन, खन्थाइ लिरनाय जायाखै, बेखायनो आगोलनि खन्थाइखौनो आं फरायनोसै। खन्थाइनि मुं आं सोंनो गोसो जायो। आं सोंनो गोसो जायो, खनले खनले अरजों सावरिजानाय उनावबो जिउमाया माबोरै जोनोम लाफिननो हायो मानसिनि गोरबोआव? अख्राङाव बिरथिं बायग्रा मासे दाउआ माबोरै मोनदांनो हायो मोनद' बोथोरनि फाराग? उन्दुलांनाय जरासे मेगना माबोरै नुनो हायो फोजालांनायनि सिमां? साननि सोराङाव आनजायग्रा मासे एम्फौआ हरनि खोमसियाव माबोरै जानजि फिदिं फिदिं मोसालांनो हायो? बिमानि गोरबोआव 9 दान 9 सान खुद्रि खुद्रि जोनोम लानाय सासे खुदियाया बोथोर सोलायनाय बायदि गाब रुंग'लांनाय बायदि माबोरै फबसिना दोननो हायो जोनोम बुहुमनि गोथार मोन्दांथि? आरो माबोरै बिसोर बन्दकआव दोनहरनो हायो बिमा अनसुलिनि जुजिनाय गाबनाय आरो मिनिनाय? बोथोरानो बोथोर सासे, दिनै सान्दुंबा गाबोन अखा, दिनै दुफांबा बारजों खामाबोदोंब्ला गाबोननो उदाङा सुग्लायहोगोन मावरिनाय थाइजौ बिबारनि रिंनायजों। दिनै गोलोम बोथोरा दुंखावहोदोंब्ला बैसुमुथिनि सोलेर, गाबोननो दैज्लाङा अखा हादैजों सिदोब खालामफैगोन बिनि सोरजि। सना गाबनि माइ बिदांजों मेसेंनि दुब्लिया दिनै समायफ्लेदोंब्ला गोजां बोथोरनि हावाराव गाबोननो साबसिखौगोन बिफानि आगानफोर। सम बाबेनगोन बोथोर थांगोन, नोंबो आंबो बयबो बिदिनो सानसे दुंबोलांगोन। थेवबो आं सोंनो गोसो जायो, बारसे गलाबनि फाइलियानो माबोरै खुंहोनो हायो मोनसे संसार? सान हर गाग्लिजा गाग्लिजा लोरलाजे जालांनाय बिदि हाग्राया मिनियै मिनियै माबोरै गोबानो हायो बेफोरनि फारसे? आरो आंगो आंगो मोनदांनाय सानफोरानो माबोरै गावस्रा होनो हायो खाबथानानै दोननाय जरासे हां? गोजोन्थों।